खुलुमबाय फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आङो राकेश रामसियारि। दिनै बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान, जायनि गेजेरजों दिनै गोदान दिल्लीयाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा आरो बिथांनि जे बिमुंजों बड'फा UN ब्रह्म मार्क बेखौ बेखेवगोन। थारैनो बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान, जायनि गेजेरजों बर' हारियाव गोलाव सम संग्राम खालामनानै फैनाय बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ हादरनि केपिटेल थामहिनबा राजथावनि, बे राजथावनियाव बे समाव बिमुं मोननो हाबाय। बे बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव हाबाफारि। दिनै बेलासे समनि 4 रिंगायाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाह, बे अमित शाह आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि नुजाथिनायाव बे हाबाफारिखौ मावफुंगोन। थामहिनबा बड'फा UN ब्रह्म मार्क आरो बड'फानि मुसुखाखौ बेखेवनाय जागोन। थारैनो बे बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा, जायखौ लानानै बिटिआर सोरखार आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो जे बड'फानि जे बिमुंजों बा बड'फानि जे बिमुंखौ बुहुमनां खालामनो थाखाय नाजाबाय थानाय हाबाफारिया सोलिदों। बे समाव नोंथांमोन बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जोंनि खौरांगिरि मिथिसार बसुमतारी बिथाङा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंगो गामि बरागारियाव दंहैयो आरो बिथांनि बे समाव बड'फानि आंगो असे बिबाजैनिफ्राय बे समाव मोनथिनो थाखाय नाजागोन जे बिबाजैया बे समाव मा बाथ्रा बुंदों। थामहिनबा बे समाव दिनैनि जे मोनसे गिदिरथार हाबाफारि, बे हाबाफारिनि सायाव बड'फानि जे बिबाजैया मा फोरमायगोन मोनथिनो लाग्रोदों। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्क मुंनि मोनसे गोदान लामाखौ नाम दोननो थांगासिनो। बेयाव दिनै बेखेवगोन दा बेलासिनि 4टासोआव। नोंथांनि गोसोआव माबादि सानदों नोंथाङा सासे न'खरनि बिबाजै जानानै? मोजां मोनदों आं, मोजां मोनदों, गोजोनदों। बयहाबो गोजोनगोन, मोजां जालांथों, बयबो फिसा फिसौ थांनानै थाथों, लेखा फरा रोंलांथों, जय जाथों। आं मा होननो रोंबावनो होनबा दा गोजोनलांथों। हयखे आं लेखाबो रोङा, भुलबो जानोबो हागौ, फंसे फंनै बाथ्राखौ बानायबायनोबो रोङा। दिनै आंनि बिबोनाङा रुंसारि जानानै थांदों मालाय मा, बिनि सायाव बयबो गोजोनथों। आथिखालनि सरकारखौ मा बुंगोन? आं मोजां मोनदों सरकारखौ, सरकारनि होनायखौबो आं मोजां मोनदों, गोसोआव गोजोनदों। जय जाथों, मोजां जालांथों। जेब्लाबो उपेन्द्रआबो महरै दङ, आं नुयो सिमाङाव। दा बिनि आत्माया बयजोंबो मिलायनानै दं। आं गोसोआव गाबखांफैयो मबेबा समाव, आरो एखमबा साखाथि बाखाथि फैनानैबो बाजै होननानै बुंफैयो बियो। दा बिनि गोसोआव मा सानो मोजां जालांथोंसै। उपेन्द्रआ जेखि हाबा मावनानै बिनि थाखाय मावो, बे खामानिया मोजाङै जाफुंलांथों, जय जालांथों। बयबो फिसा फिसौ थाबायनो मोननाय लामा खालामनाय जाथों। ओमफ्राय आं मा होननानै बुंनो रोंबावनो आबौ? बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंगो बिबाजै, बे बिबाजैया बुंथिदों दे जोबोद मोजां मोनदों आं, जै जाथों, गासैबो गोजोन जाथों। दिनै आंनि बिबोनाङा रुंसारि जाबाय, नाथाय बिथाङा रुंसारि जानानै थांदोंब्लाबो बिनि सायाव बयबो गोजोनथों बा बयबो मोजां मोननाय दङ। आं मोजां मोनदों। आरो बेनि अनगायैबो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंगो बिबाजैया बुंदों,
आं मोजां मोनदों बिटिआर सोरखारनि सायाव थामहिनबा बिटिआर सोरखारनि आथिखालाव जे मावनाय हाबाफोर बे हाबाफोरखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजैया जोबोद गोजोननाय मोनदों जे गुबुन गुबुन समाव बिटिआर सोरखारनि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव मोनफानि उनाव मोनफा हाबाफारिया जाबाय दं आरो बेखौ नोजोर बोनानैनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंगो बिबाजैया बे समाव बुंथिदों जे आं बिटिआर सोरखारनि बा सोरखारनि हाबा मावनायखौ जोबोदनो गोजोननाय मोनदों होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोनदों। साबायखर बावदों गोजोनथों जै जाथों होननानै बुंथिदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिबाजैया आरो बिथाङा बुंथिबावदों जे सिमांनि बाथ्राखौ फोरमायथिदों। बिथाङा सिमां नुयो आरो बे सिमाङाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फोरमायथिनायखौ बुंथिना होदों खौरांगिरिनि गेजेराव थामहिनबा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायथिदों। आं सिमाङाव नुदों बा नुयो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्माया बा बिनि जिउ सोलेरा बयजोंबो मिलायनानै दं। मोनसे गोनां बाथ्रा बुंथिदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंगो बिबाजैया बे सिमाङाव नुनाय बाथ्राखौ बुंथिदों बिबाजैया बुंदों जे आं सिमाङाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्माखौ बा आत्माया बयजोंबो गोरोबनानै बा मिलायनानै दं होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंगो बिबाजैया आरो बिथाङा बुंथिबावदों जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मोनफ्रोमबो बिथांखि लानाया जाफुंसारथों होननानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै गोदान दिल्लीनि जे कैलाश कल'नि बे कैलाश कल'नियाव बे समाव बड'फा इउएन ब्रह्म मार्क्स जे लामा बेखेवगोन जाय लामानि लावथाया 835 मिटार आरो बेनि अनगायैबो मोनसे राउन्ड सार्कोलाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बे मुसुखाखौ गायसननाय जागोन। थारैनो बियो बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान आरो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव बिथांनि जे बिमुङा गोसारबाय आरो मख'नांगोन जे बे समाव बे आसाम नाङैनो आरो हादर नाङैनो दिनैनि सानाव थामहिनबा 4 रिंगा जानाय लोगो लोगोन जे बड'फा इउएन ब्रह्म मार्क आरो बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बे समाव बेखेवना होगोन आरो बेखौ लानानैनो जोंनि खौरांगिरिया बड'फानि जे आंगो गामि थामहिनबा बरागारि गामियाव दंहैयो आरो बे समाव गामिनि सुबुंफोरा बुंनाय जोंनिसिम खौरां सफैदों आरो बिथांनिफ्राय बा खौरांगिरिया सोंनाय बाथ्राफोरखौ गामियारि सुबुंफोरा बे समाव मा फोरमायदों नोंथांमोन गिबियावनो होग्रोदों। मोनसे गोजोनथाव खौरां माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै मुलुग दरबाराव गोसारहोनो थाखाय दिनैनि दिनाव मोनसे गोदान दिल्लीयाव थानाय बे लामाखौ उपेन्द्रनाथ मुंनि मुं दोननो थाखाय दिनै बेखेवगोन। नोंथाङा बिनि सायाव मा फोरमायगोन आरो माबायदि गोजोननाय मोनो? बेखौथ' खोनाबाय जे खिन्थु दिनै बेखेवगोनखौ बे नोंथांनि खुगानिफ्राय मिथिबाय खिन्थु बेथ' एखेबारे खुब बेस्ट एखेबारे माने सारा इन्डियायावनो बे जिनिसा मोनसे बिराद माने पारमानेन्टलि बे मोनसे रिमार्केबल हिसाबै बेवहाय थानो नागिरगासिनो दङ बेनि जेनाखि स्टेचु नङा होमबा बेबो प्लास बेनिफ्राय नट अनलि इन्डियायावल' बे जिनिसा जे माबा जागोन रिनाउन्स जागोन बे नङा आरोखि माने अल वार्ल्डआवनो बे जिनिसा गोसारगोन आरो मिथिनो मोनगोन बेखौ जोङो मिजिंथियो आरोखि आरो बेखौ मिजिंथिनानै जोङो खुब गोजोननाय मोनो आरोखि। गामिनि हिसाबै माबायदि गोग्गानाय दं? गामिनि हिसाबै माबायदि गोग्गानाय दङ बेखौ? गामिनि हिसाबैथ' गोग्गानायाथ' जोंनाव बांसिन दंबावो मानो होनब्ला माने जोंथ' फ्राय रिलेटिभबो जाजोबो गासिबो मोजाङैनो जिनिसा गामियावथ' जेबो जोंहा माबा गैया आरो गोरोबलायनाय दंखायो गामि हिसाबै जे आरो मोनसेनि उनाव मोनसे बे रोखोमनि प्रग्रेस जाबावबाय थागोन आरो बे रोखोमनि मोनसे सुनाम मुलुगाव माने जाहाथे जाबाय थायो बेखौ जों कामना खालामो आरोखि।
गामिनि सुबुङा फोरमायथिदों जे बड'फानि जे बिमुंजों बे समाव सोरखारा गोबां हाबाफारि मावगासिनो दङ बे हाबाफारि मावनायखौ जोबोदनो गोजोननाय मोनदों आरो गामिनि जानानै गोग्गानाय मोनदों होननानै बुंथिदों थारैनो मख'नांगोन जे गामिनि जानानै बिथां गेदेमा गामिनि सुबुंफोरा बुंथिदों जे जोबोदनो गोजोननाय मोनदों जे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमुंजों बरागारि ओनसोलाव थामहिनबा दतमा ओनसोलाव गोबां जौगाखांनायनि खामानि मावदों बे खामानि मावनायखौ गोजोननायखौ फोरमायदों आरो बेनि अनगायैबो दिनैनि जे जानो गोनां हाबाफारि थामहिनबा 4 रिंगायाव जे जानो गोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा आरो लोगोसेनो UN ब्रह्म मार्गनि लामा बेखेवगोन बे बेखेवनायखौ जोबोदनो बिथांमोना गोजोननाय फोरमायदों आरो बिथांमोना बुंथिदों जे बे खामानिया बेस्ट जादों होननानै बुंथिदों बेस्ट जादों खामानिया आरो बे रिमार्केबल एबा अराय गोसोखांथि महरै थानो नागिरगासिनो दं बा थानो नागिरदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथांमोना गामिनि सुबुंफोरा बे बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोनदों जे मोनफानि उनाव मोनफा सोरखारनि जे खामानि मावनायखौ साबायखर बावनायखौबो बे समाव मोनथिदों थामहिनबा बिथांमोना फोरमायथिदों थारैनो मख'नांगोन जे बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुङा बा बिमुङा बे समाव हादर नाङैनो आरो बुहुम नाङैनो बे समाव जोंखांबाय आरो बे बाथ्राखौनो लानानै गामिनि सुबुङा बुंथिदों जे बिथांनि जे बिमुं बे बिमुङा बे समाव हादरावल' जानानै थायाखै बिथांनि जे बिमुङा बुहुम नाङैनो जाबाय होननानैबो फोरमायथिदों गामिनि सुबुंफोरा आरो मख'नांगोन जे दिनै बर' हारिनि लाख लाख बर' हारिनि थाखाय आरो आसामबासिनि थाखाय जोबोदनो मोनसे गोजोनथाव सान आरो बे गोजोनथाव सानखौ दिनै फालिगोन थामहिनबा गोदान दिल्लीयाव बे समाव फालिगोनखौ जों मिथिनो मोनदों आरो खौरां मोननाय बायदिब्ला दिनैनि जे जानो गोनां जे 4 रिंगायाव जे जानो गोनां जे हाबाफारि बे हाबाफारियाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाहखौ गाहाय आलासि महरै बे समाव लेंहरनाय जादों आरो बेनि अनगायैबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो बे समाव बा बिथाङाबो बे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै बाहागो लागोन आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लागोन दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'निफ्राय लानानै गोबां दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो मैयानि सानाव मोनसे प्रमद बर' बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव बिथाङा बुंथिदों जे बे जोंनि थाखाय मोनसे बेसेबांबा गोलाव समनि मोनसे जाफुंसारनाय आरो जायनि गेजेरजों बिथांनि जे बिमुं बे बिमुंखौ बुहुमनां खालामनो थाखाय जों नाजादोंमोन आरो बे नाजानायनि मोनसे फिथाइ होनानै बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा आरो बेनि गेजेरजों मोनसे गोजोरथियारि जानायनि मोनसे इसारा होनानै बुंथिदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 35थि थैनाय सान रुंसारि सान बे सानखौ 1990 मायथाइनि उननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिया बिथांखौ मान बावनानै अरायबो फालिबोदों गामोनबो बिथांनि जोनोम जायगा क'क्राझारनिफ्राय बरागारिनिफ्राय लानानै सारा आसाम नाङैनो आरो भारतनि गुबुन गुबुन जायगायाव बेखौ फालिनाय जागोन नाथाय गाबोननि साना जोबोद स्पेसियेल मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म जायखौ बर' माहारिया गावनि बिफा महरै गनायनानै लादों आरो बिथांनि नोजोर आरो बिथांनि जि मोनसे जोंनो होलांनाय बिथांखि बेजोंनो इयुन जोलैया बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा माहारि महरै गायसननो बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु थामोनथा सिनायथि गासैखौबो रैखाथि होनो थाखाय आन्थोरजयै सोमावसारबोदों आरो दासिम मोनथाम गोरोबथा जोङो मोननो हाबाय बिथाङा 1987 मायथाइनि 2 मार्चआव आलादा रायजो बिनानै जि मोनसे राजखान्थि सोमावसारनायखौ जागायदोंमोन बै समावनो फैनानै दिल्लीनि ब'ध क्लाबाव भारतनि जि नेशनेल केपिटेल बेवहायबो बिथाङा सोमावसारनायखौ जागायदोंमोन आरो बिथांनि जि मोनसे इयुन नोजोर आरो मोनसे सिमां लानानै माहारिनि थाखाय सोमावसारनायखौ जागायदोंमोन
बियो मोनसेनि उनाव मोनसे फिथाइ थायदोंमोन आरो देग्लाय बोसोराव बिथाङा रुंसारि जानायनि 35 बोसोरनि उनाव देग्लाय बोसोराव भारत सरकारनिफ्राय भारतनि नखर मन्त्रि बिथांनि नुजाथिनायाव गाहाय आलासि महरै गाबोन गोदान दिल्लीयाव बिथांनि मुङै मोनसे लामा बेखेवगोन। आसामनिफ्राय जों मिथिनाय बादिब्ला गपिनाथ बरदलै बिथांनि उनाव नैथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे लामा बेखेवनाय जागोन आरो बेजों लोगोसे बे सेम लामा जि लामाया कैलाश कल'नियाव दङ बे लामायावनो बिनि मोनसे सकआव एबा बिनि मोनसे स्कुवेराव बेवहाय बड'फानि मुसुखा 9 फिटनि मोनसे मुसुखा गायसननाय जागोन आरो बेखौबो भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङानो बेखेवगोन आरो बिनि उनाव बेवहाय कैलाश कल'नि पार्कआवनो मोनसे सुबुं गौमायाव बिथाङा बाहागो लागोन। गाबोननि सानखौ जों बयबो जारिमिनारि सान होननानै लादों। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसाम नाङै आरो वेस्ट बेंगल गुबुन गुबुन जायगायाव 5 लाख मोनाबिलियाव आलारि बाथि सावनाय हाबाफारि लादों होननानै मिथिनो मोन्दों। आसामनि गासै 16 गुबुन गुबुन थावनियाव एबा जायगायाव दिल्लीयाव जानाय प्रग्रामखौ डाइरेक्ट लाइभ स्ट्रिमिंनि गेजेरजों दिन्थिनाय जागोन। दा बे गासैबो हाबाफारिखौ बिटिआर सरकाराबो जोङो बेवहाय मदद होदों आरो बाहागो लादों। आं मिजिंथिदों जोंनि गासैबो दुलाराय रायजो राजाफ्रा बर' आइ आफा बिदा फंबाय बयबो बेवहाय बाहागो लागोन आरो बड'फानि मुङाव जों बयबो गाबोनो बिबार बावगोन, आर'ज गाबगोन आरो लोगोसे जोंनि माहारिनि जि मोनसे गोग्गानायनि मोनसे सम, जोंनि माहारिनि जि मोनसे रंजानायनि सम, जे बर' माहारिया दिनैनिफ्राय 40 बोसोर 50 बोसोर सिगाङाव सोमावसारजेनदोंमोन, नाथाय गुसुं समनि गेजेरावनो बर' माहारिया गावनि सिनायथि, गावनि थामोनथा, गावनि राव थुनलाइ गासैखौबो गायसननो हाबाय। आङो बे समाव जोंनि मुंख्लंफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों, आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। सुजित नार्जारी बिथांनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, माहारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय बड'फानि जि आगान सुरजेननाय बियो दिनै मोगथां महर मोनबाय आरो फैबाय थानाय समाव इयुन जोलैयाबो जि माहारिबाद आरो हारिनि फारसे अराय सांग्रां जानानै हारिखौ सिबिलांगोन। बिनि थाखाय गाबोननि थासारिखौ जोङो आरोबाव गोग्गोम आरो गेबेङै मोजाङै फालिनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। जोङो गोदान दिल्लीयाव मानगोनां भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ बरायनो बेवहाय नुजाफैदों। लोगोसे आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लागोन। दिल्लीनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथां मुस्रिमा रेखा गुप्ता बिथाङाबो बाहागो लागोन। बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर, सेन्ट्रेल मिनिस्टार, आसामनि केबिनेट मिनिस्टार, एमपि, एमएलए गोबां बाहागो लागोन। दा बयनिबो बाहागो लानायाव लोगोसे बर'नि माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव गाबोननि हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै खुंफुंजागोन आरो बियो अरायसम बर' माहारिनि जौगाखांनायनि जारिमिन, जांख्रिथायनि जारिमिन आरो बर' माहारिखौ मुलुगाव रैखाथि होनायनि जारिमिनाव अरायबो सनानि हांखोजों लिरनाय थागोन। आङो थांनाय समाव बर' हारिखौ दैदेननायाव खामानि मावलांनाय बयनिसिमबो आङो साबायखर बावदों आरो गाबोन बयखौबो बे गोग्गाथावना हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। थारैनो मख'नांगोन जे बिथां प्रमद बर' बिथाङा रोखा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे दिनैनि साना मोनसे जारिमिनारि सान आरो जायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोननै जे बिथांखिखौ लानानै सोरखारनिसिम मोनसे गोसोखांथि महरै बिथांमोना मेम'रेन्डाम साबमिट खालामदोंमोन आरो बे साबमिटनि गेजेराव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिमुंजों बा बिथांखौ भारत रत्न होनांगौ होननानै मोनसे दाबि खालामदोंमोन आरो गुबुन फारसेजों बिथांनि बिमुंजोंनो जे दिल्लीयाव मोनसे लामानि बिमुंखौ दोननांगौ होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथां प्रमद बर'आ बुंथिदों जे मोनसे हाबाफारिखौ थामहिनबा दिनै 4 रिंगायाव जे जानो गोनां हाबाफारि, बे हाबाफारिया मोनसे जाफुंसारनायनि लामा होननानै बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। आरोबाव जोंनिसिम
खौरां सफैदों थामहिनबा दिनैनि बेखेवगोन हाबाफारिखौ लानानै मैयानि सानाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो बुंथिदों जे बर' हारिनि मोनसे बे जारिमिनारि सान दिनैनि साना होननानै बिथाङा बुंथिदों आरो गोलाव सम संग्राम खालामनानै फैनाय बर' हारिया दिनै मोनसे जाफुंसारनाय सिमा सौफैदों होननानै बुंथिनायखौ बे समाव नुनो मोनदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिदों जे गोलाव सम संग्राम खालामबाय आरो संग्राम खालामनायनि बेयो मोनसे फिथाइ होनानै बिथाङा बिदिन्थि होनायखौ नुनो मोनदों। बर'आ मोनसे जारिमिनारि हारि। बे जारिमिनारि हारिखौ दिनै जोंनि बर'फ्रा उपेन्द्र ब्रह्मनि जा जिउ जारिमिन बिथांजों लोब्बा लाखिनानै आरो बिथांनि मुंखौ जारिमिनारि खालामनायजों लोगोसे बर' हारिखौ जे मोनसे जारिमिनारि हारि होननानै फोरमान होनो थांगासिनो दङ। गाबोन कैलाश कल'नियाव गासै 835 मिटार लामाखौ बिथां बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुङाव फोसावनाय जागोन, मुं दोननाय जागोन आरो बेजों लोगोसे बिथांनि मुसुखाखौ बेवहाय गायसननाय जागोन। बे हाबाफारियाव नखर मन्त्रि मानगिरि अमित शाह आरो जोंनि दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ताजों लोगोसे जोंनि आसामनि मानगिरि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिआरनि चिफ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासैबो मावथिफारिया आरो जोंनि बड'लेण्ड हालामनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों। बिटिसिनि साफ्रोमबो इलेक्टेड मेम्बार्सफ्राबो बेवहाय बाहागो लागोन। गतिके बेयो मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि आरो बे जारिमिनारि हाबाफारियाव बाहागो लानो मोननाया जोंनि थाखाय मोनसे रंजाथावना बाथ्रा। बे हाबाफारिया माबोरै जाफुंसार जागासिनो? गोबां नाजानाय नांथाबनायनि मोनसे फिथाइ बियो। बबेबा समाव बबेबा मोनसे खामानिखौ मावनो नागिरोब्ला बबेबा मोनसे फिथाइखौ मोननो हायो। अख्रांखौ जै खालामनो थांनो नागिरोब्ला हयथ' जानो हागौ खल्लोबसे माबा मोनसे बेसादखौ मोनगोन। बर'नि गेजेराव जों बर' हारिया बेखौ सानफेराखैमोन जे बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुङाव जोङो जारिमिनारि मोनसे दिल्ली बायदियै कैलाश कल'नियावहाय जोङो बिथांनि बिमुङाव बा बिथांनि मुङाव जोङो लामा मोनसे बेखेवनो मोनगोन। बिथांनि मुर्तिखौ जोङो जारिमिनारि मोनसे मुसुखा हिसाबै गायसननो हागोन। गतिके जोंनि जागायजेननाय जानो हागौ बियो टु लेट, खिन्थु 35 बोसोर बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों डेम'क्रेटिकेलि जा बा सस्त्र संगठननि गेजेरजोंनो जा जोङो गोबां खोमाना लादोंमोनबाबो गोबांखौ मोनफिननो थाखाय जों दा खौसेथिनि गोनां आरो खौसेथियै आखाइ हमलायनानै मावनायनि गोनां आरो बे मावनायनि बे फिथाइ। थारैनो मख'नांगोन जे आसाम नाङैनो बे समाव आरो बिटिआरनि थागिबि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोदनो गोसोखांथाव सान आरो बे सानखौनो दिनै बेलासिनि 4 रिंगायाव खुंफुंनो थाखाय बा बानजायनो थाखाय बे समाव गोदान दिल्लीयाव साखाफारा जानाय हाबाफारिया सोलिबाय दङ। 4 रिंगा जानाय लोगो लोगोनो बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जे बिथांनि मुसुखा आरो गुबुन फारसेजों बे समाव बड'फा UN ब्रह्म मार्क, बे मार्क लामाखौ बेखेवनाय जागोन होननानै जोंनिसिम खौरां सफैदों। बे समाव नोंथांमोननो लाइभ आपडेटखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होबाय थागोन। उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे उपेन्द्र नाथ ब्रह्म मार्क मुंनि मोनसे गोदान लामाखौ नाम दोननो थांगासिनो। औ बेयाव दिनै बेखेवगोन दा बेलासिनि 4:30 नोंथांनि गोसोआव माबादि सानदों? नोंथाङा सासे न'खरनि बिबाजै जानानै। मोजां मोनदों आं। मोजां मोनदों, गोजोनदों। बयहाबो गोजोनगोन। मोजां जालांथों, बयबो फिसा फिसौ थांनानै थाथों, लेखा फरा रोंलांथों, जय जाथों। आं मा होननो रोंबावनो होनबा दा गोजोनलांथों। हयखि आं लेखाबो रोङा, भुलबो जानोबो हागौ। फंसे फंनै बाथ्राखौ बानायबायनोबो रोङा। दिनै आंनि बिबोनाङा रुंसारि जानानै थांदों मालाय मा।
बिनि सायाव बयबो गोजोन्थों। आथिखालनि सरकारखौ मा बुंगोन? आं मोजां मोनदों सरकारखौ, सरकारनि होनायखौबो आं मोजां मोनदों, गोसोआव गोजोनदों। जय जाथों, मोजां जालांथों। जेब्लाबो उपेन्द्रआबो महरै दङ, आं नुयो सिमाङाव। दा बिनि आत्माया बयजोंबो मिलायनानै दं। आं गोसोआव गाबखांफैयो मबेबा समाव, आरो एखमबा साखाथि बाखाथि फैनानैबो बाजै होननानै बुंफैयो बियो। दा बिनि गोसोआव मा सानो मोजां जालांथोंसै। उपेन्द्रआ जेखि हाबा मावनानै बिनि थाखाय मावो, बे खामानिया मोजाङै जाफुंलांथों, जय जालांथों। बयबो फिसा फिसौ थाबायनो मोननाय लामा खालामनाय जाथों। ओमफ्राय आं मा होननानै बुंनो रोंबावनो आबौ? मोनसे गोजोनथाव खौरां, माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै मुलुग दरबाराव गोसारहोनो थाखाय दिनैनि दिनाव मोनसे गोदान दिल्लीयाव थानाय बे लामाखौ उपेन्द्रनाथ मुंनि मुं दोननो थाखाय दिनै बेखेवगोन। नोंथाङा बिनि सायाव मा फोरमायगोन आरो माबायदि गोजोननाय मोनो? बेखौथ' खोनाबाय जे खिन्थु दिनै बेखेवगोनखौ बे नोंथांनि खुगानिफ्राय मिथिबाय। खिन्थु बेथ' एखेबारे खुब बेस्ट एखेबारे। माने सारा इण्डियाआवनो बे जिनिसा मोनसे बिराद माने पारमानेन्टलि बे मोनसे रिमार्केबल हिसाबै थानो नागिरगासिनो दङ। बेनि जेनाखि स्टेचु नङा होमबा, बेबो प्लास बेनिफ्राय नट अनलि इण्डियाआवल' बे जिनिसा जे माबा जागोन, रिनाउन्ड जागोन बे नङा आरोखि। माने अल वार्ल्डआवनो बे जिनिसा गोसारगोन आरो मिथिनो मोनगोन, बेखौ जोङो मिजिंथियो आरोखि। आरो बेखौ मिजिंथिनानै जोङो खुब गोजोननाय मोनदों आरोखि। गामिनि हिसाबै माबायदि गोग्गानाय दं? गामिनि हिसाबै माबायदि गोग्गानाय दङ बेखौ? गामिनि हिसाबैथ' गोग्गानायाथ' जोंनाव बांसिन दंबावो। मानो होनब्ला बाहाय माने जोंथ' फ्राय रिलेटिभबो जाजोबो गासिबो। मोजाङैनो जिनिसा गामियावथ' जेबो जोंहा माबा गैया आरो गोरोबलायनाय दंखायो। जोंहा मोनसे गामि हिसाबै जे आरो मोनसेनि उनाव मोनसे बे रोखोमनि प्रजेक्ट जाबावबाय थागोन, आरो बे रोखोमनि मोनसे सुनाम मुलुगाव माने जाहाथे जाबाय थायो, बेखौ जों कामना खालामो आरोखि। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 30थि थैनाय सान, रुंसारि सान। बे सानखौ 1990 मायथाइनि उननिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिया बिथांखौ मान बावनानै अरायबो फालिबोदों। गामोनबो बिथांनि जोनोम जायगा क'क्राझारनिफ्राय बरागारिनिफ्राय लानानै सारा आसाम नाङैनो आरो भारतनि गुबुन गुबुन जायगायाव बेखौ फालिनाय जागोन। नाथाय गाबोननि साना जोबोद स्पेसियेल, मानोना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जायखौ बर' माहारिया गावनि बिफा महरै गनायनानै लादों, आरो बिथांनि नोजोर आरो बिथांनि जि मोनसे जोंनो होलांनाय बिथांखि, बेजोंनो इयुन जोलैया बर' माहारिखौ मुलुगाव गेरेमसा माहारि महरै गायसननो, बर' माहारिनि राव थुनलाइ हारिमु थामोनथा सिनायथि गासैखौबो रैखाथि होनो थाखाय आन्थोरजयै सोमावसारबोदों। आरो दासिम मोनथाम गोरोबथा जोङो मोननो हाबाय। बिथाङा 1987 मायथाइनि 2 मार्चआव आलादा रायजो बिनानै जि मोनसे राजखान्थि सोमावसारनायखौ जागायदोंमोन, बै समावनो फैनानै दिल्लीनि ब'र्ड क्लाबाव भारतनि जि नेशनेल केपिटेल, बेवहायबो बिथाङा सोमावसारनायखौ जागायदोंमोन। आरो बिथांनि जि मोनसे इयुन नोजोर आरो मोनसे सिमां लानानै माहारिनि थाखाय सोमावसारनायखौ जागायदोंमोन, बियो मोनसेनि उनाव मोनसे फिथाइ थायदोंमोन। आरो देग्लाय बोसोराव बिथाङा रुंसारि जानायनि 35 बोसोरनि उनाव देग्लाय बोसोराव भारत सरकारनिफ्राय भारतनि नखर मन्त्रि बिथांनि नुजाथिनायाव गाहाय आलासि महरै गाबोन गोदान दिल्लीयाव बिथांनि मुङै मोनसे लामा बेखेवगोन। आसामनिफ्राय जों मिथिनाय बादिब्ला गपिनाथ बरदलै
बिथांनि उनाव नैथि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मोनसे लामा बेखेवनाय जागोन आरो बेजों लोगोसे बे सेम लामा जि लामाया कैलाश कल'नियाव दङ बे लामायावनो बिनि मोनसे सकआव एबा बिनि मोनसे स्कुवेराव बेवहाय बड'फानि मुसुखा 9 फिटनि मोनसे मुसुखा गायसननाय जागोन आरो बेखौबो भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङानो बेखेवगोन आरो बिनि उनाव बेवहाय कैलाश कल'नि पार्कआवनो मोनसे सुबुं गौमायाव बिथाङा बाहागो लागोन। गाबोननि सानखौ जों बयबो जारिमिनारि सान होननानै लादों। दा बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसाम नाङै आरो वेस्ट बेंगल गुबुन गुबुन जायगायाव 5 लाख मोनाबिलियाव आलारि बाथि सावनाय हाबाफारि लादों होननानै मिथिनो मोन्दों। आसामनि गासै 16 गुबुन गुबुन थावनियाव एबा जायगायाव दिल्लीयाव जानाय प्रग्रामखौ डाइरेक्ट लाइभ स्ट्रिमिंनि गेजेरजों दिन्थिनाय जागोन। दा बे गासैबो हाबाफारिखौ बिटिआर सरकाराबो जोङो बेवहाय मदद होदों आरो बाहागो लादों। आं मिजिंथिदों जोंनि गासैबो दुलाराय रायजो राजाफ्रा बर' आइ आफा बिदा फंबाय बयबो बेवहाय बाहागो लागोन आरो बड'फानि मुङाव जों बयबो गाबोनो बिबार बावगोन, आर'ज गाबगोन आरो लोगोसे जोंनि माहारिनि जि मोनसे गोग्गानायनि मोनसे सम, जोंनि माहारिनि जि मोनसे रंजानायनि सम, जे बर' माहारिया दिनैनिफ्राय 40 बोसोर 50 बोसोर सिगाङाव सोमावसारजेनदोंमोन, नाथाय गुसुं समनि गेजेरावनो बर' माहारिया गावनि सिनायथि, गावनि थामोनथा, गावनि राव थुनलाइ गासैखौबो गायसननो हाबाय। आङो बे समाव जोंनि मुंख्लंफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों, आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। सुजित नार्जारी बिथांनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, माहारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय बड'फानि जि आगान सुरजेननाय बियो दिनै मोगथां महर मोनबाय आरो फैबाय थानाय समाव इयुन जोलैयाबो जि माहारिबाद आरो हारिनि फारसे अराय सांग्रां जानानै हारिखौ सिबिलांगोन। बिनि थाखाय गाबोननि थासारिखौ जोङो आरोबाव गोग्गोम आरो गेबेङै मोजाङै फालिनो थाखाय आं बयखौबो खावलायदों। जोङो गोदान दिल्लीयाव मानगोनां भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ बरायनो बेवहाय नुजाफैदों। लोगोसे आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लागोन। दिल्लीनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथां मुस्रिमा रेखा गुप्ता बिथाङाबो बाहागो लागोन। बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर, सेन्ट्रेल मिनिस्टार, आसामनि केबिनेट मिनिस्टार, MP, MLA गोबां बाहागो लागोन। दा बयनिबो बाहागो लानायाव लोगोसे बर'नि माहारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायाव गाबोननि हाबाफारिया जोबोद गाजा गोमजायै खुंफुंजागोन आरो बियो अराय सम बर' माहारिनि जौगाखांनायनि जारिमिन, जांख्रिथायनि जारिमिन आरो बर' माहारिखौ मुलुगाव रैखाथि होनायनि जारिमिनाव अरायबो सनानि हांखोजों लिरनाय थागोन। आङो थांनाय समाव बर' हारिखौ दैदेननायाव खामानि मावलांनाय बयनिसिमबो आङो साबायखर बावदों आरो गाबोन बयखौबो बे गोग्गाथावना हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों। बर'आ मोनसे जारिमिनारि हारि। बे जारिमिनारि हारिखौ दिनै जोंनि बर'फ्रा इउएन ब्रह्मनि जा जिउ जारिमिन बिथांजों लोब्बा लाखिनानै आरो बिथांनि मुंखौ जारिमिनारि खालामनायजों लोगोसे बर' हारिखौ जे मोनसे जारिमिनारि हारि होननानै फोरमान होनो थांगासिनो दङ। गाबोन कैलाश कल'नियाव गासै 835 मिटार लामाखौ बिथां बड'फा इउएन ब्रह्मनि मुङाव फोसावनाय जागोन, मुं दोननाय जागोन आरो बेजों लोगोसे बिथांनि मुसुखाखौ बेवहाय गायसननाय जागोन। बे हाबाफारियाव नखर मन्त्रि मानगिरि अमित शाह आरो जोंनि दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ताजों लोगोसे जोंनि आसामनि मानगिरि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिआरनि चिफ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासैबो मावथिफारिया आरो जोंनि बड'लेण्ड हालामनि मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों। BTCनि साफ्रोमबो इलेक्टेड मेम्बार्सफ्राबो बेवहाय बाहागो लागोन। गतिके बेयो मोनसे जोंनि थाखाय जारिमिनारि आरो बे जारिमिनारि हाबाफारियाव बाहागो लानो मोननाया जोंनि थाखाय मोनसे रंजाथावना बाथ्रा। बे हाबाफारियाव माबोरै जाफुंसार जागोन?
गोबां नाजानाय नांथाबनायनि मोनसे फिथाइ बियो। बबेबा समाव बबेबा मोनसे खामानिखौ मावनो नागिरोब्ला बबेबा मोनसे फिथाइखौ मोननो हायो। अख्रांखौ जै खालामनो थांनो नागिरोब्ला हयथ' जानो हागौ खल्लोबसे माबा मोनसे बेसादखौ मोनगोन। बर'नि गेजेराव जों बर' हारिया बेखौ सानफेराखैमोन जे बड'फा इउएन ब्रह्मनि मुङाव जोङो जारिमिनारि मोनसे दिल्ली बायदियै कैलाश कल'नियावहाय जोङो बिथांनि बिमुङाव बा बिथांनि मुङाव जोङो लामा मोनसे बेखेवनो मोनगोन। बिथांनि मुर्तिखौ जोङो जारिमिनारि मोनसे मुसुखा हिसाबै गायसननो हागोन। गतिके जोंनि जागायजेननाय जानो हागौ बियो टु लेट, खिन्थु 35 बोसोर बड'लेण्ड मुभमेन्टनि गेजेरजों डेम'क्रेटिकेलि जा बा सस्त्र संगठननि गेजेरजोंनो जा जोङो गोबां खोमाना लादोंमोनबाबो गोबांखौ मोनफिननो थाखाय जों दा खौसेथिनि गोनां आरो खौसेथियै आखाइ हमलायनानै मावनायनि गोनां आरो बे मावनायनि बे फिथाइ।